हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउट्युब चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावनाय जादों आरो बे भिडिअआ बयनिबो थाखाय इम्परटेन्स आरो जोंनि बर' मिडियामनि जानाखि फोरोंगिरि आरो फरायसा फरायसुलि आरो जायनाखि बर' हारिनि सुबुंफोर दङ बिथांमोननि थाखाय दिनैनि बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्स। बेवहाय जोंनि बर' मिडियाम फरायसालिनि जायनाखि सोरखारि फरायसालि दङ बे फरायसालिनि थांनाय थैनायनि सायाव बा बेनि सोमोन्दै गुवारै सावरायनो लानाय जादों। दिनैनि बे भिडिअआव जायनाखि आसाम गभर्नमेन्टनि फरायसालिफोरखौ एमालगामेशन खालामनायनि मोनसे बिथोन हरनाय जादों। बेवहाय जोंनि गोबां बर' मिडियामनि फरायसालिफोरा एमालगामेशन बा गंनैजों गंसे बुजाबनायनि मोनसे नियम बा मोनसे अर्डार फोसावहरदों। दा बेबायदि खालामोब्ला बर' मिडियामखौ मोननै स्कुलजों गंसेल' खालामोब्ला जोंनि बर' मिडियामनि फरायसालिफोरा खमायलांगोन आरो जोंनि बर' मिडियामनि जेसेबां फरायसालिनि गभर्नमेन्ट जब दङ बे जबाबो गोमालांगोन आरो गंनै फरायसालिजों गंसे खालामनाय माने गंसे फरायसालिया जोंना गोमालांनाय। दा बियो जोबोद दुखुनांथाव आरो बिनि थाखायनो जोंनि जायनाखि माहारियारि आफाद ABSU दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि जायनाखि दैदेनगिरि बिथांमोनाबो सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैहाय बेखौनो जायनाखि चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि ABSUआ बेनि सोमोन्दै सावरायनाय जादों। बेवहाय मा लिरदों बिथांमोनहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय माखासे फरायसालिफोरखौ सरकारा एमालगामेशन आरो मार्जार खालामनो नागिरनायखौ बिथा खालामनानै चिरां जिल्ला ABSUनि गाहाय मावख' काजलगावआव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फरायसालि सामलाय आफाद फोरोंगिरि आरो CRCफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय जायो। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा मेलखौ सामलायदोंमोन। बेबायदिनो दाखालिबो जोंनि जायनाखि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनाखि दैदेनगिरि बिथांमोन दङ बिथांमोनाबो जायनाखि एमालगामेशन खालामनो नागिरनाय फरायसालिफोरखौ बिनि सायाव खबर लाहैनाय जादों। बेवहाय बिथांमोनहा मोनसे अफिसियेल फेसबुक पेजाव स्टेटास हगारदोंमोन। बेहाय मा लिरदों नायनानै लाग्रोदिनि। दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि कृपेश दैमारिनि दैदेननाय मोनसे हान्जाया पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय थिपकाय पर्बतजरा मंगलाजरा काजिगाव आरो बासबारि दख्रायाव माखासे गुदि फरायसालिफोरा सरकारजों बुजाबनो एबा गंनैजों गंसे खालामनो थांखि लानाय बामुनिजरा सिंजरा A सिंजरा B काजिपारा बंशीजरा आरो रायदांबिल गुदि फरायसालिफोराव नायदिंहैनानै फोरोंगिरिफोरजों थासारिनि सायाव गोथौ सावरायलायो लोगोसे उन्दै उन्दै फरायसाफोरजों रायदावबोनाय जायो। दा बेनो जोंनि क'क्राझार आरो चिरांल' नङा, बेबायदिनो बाक्सा उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो बेबायदिनो गोबां फरायसालिफोर दङ जेराव फरायसालियाव स्टुडेन्टनि एनरलमेन्टआ खमायलांनायनि जाहोनाव गंनै फरायसालिखौ गंसे बा एमालगामेशन खालामनायनि सरकारा थिरांथा लादों। जुदि बे एमालगामेशन खालामनाया जायोब्ला अब्ला जोंनि बर' हारिनि जोबोद खहा। बर'नि जायनाखि फरायसालिफोर दङ बे फरायसालिया खमायलांनायनि मोनसे लामा बियो आरो जायनाखि फोरोंगिरिनि गभर्नमेन्ट जब दङ बे गभर्नमेन्ट जबाबो गोमालांनायनि बियो मोनसे लामा। दा आरो बियो जोबोद दुखुनांथाव। बिनि दायनिगिरिया दा जों सोरखौ बुंनो? दा हमनानै लायोबा जों बिनि दायनिगिरिखौ जों गभर्नमेन्टखौनो जों बुंनांगोन। जोंनि फरायसा आफादफोरा बिनि सोमोन्दै सावरायगासिनो दङ, रायज्लायगासिनो दङ। नाथाय जोंनि गभर्नमेन्ट आथिखालाव जा गभर्नमेन्ट दङ बे गभर्नमेन्टआ बिनि फारसे मा खामानि मावदों बियो जोबोद साननो गोनां बाथ्रा। जोंहा फरायसालियाव बेसेबां गुन गोनां सोलोंथाइ होनाय जायो बिनि सायावबो जोबोद नोजोर होनो गोनां। आथिखालाव गथ'फोरनि गारजेनफोरा बयबो गारजेनफोरानो दिथागिरिफोरानो सांग्रांथि जाबाय जे जेराव गुन गोनां सोलोंथाइखौ गावनि गथ'आ मोननो हागोन बेवहायसो गावनि गथ'फोरखौ मुं थिसनहोयो। जेरावनाखि फोरोंगिरि गोनां, जेरावनाखि मोजां इनभाइरनमेन्ट दङ, मोजां रिजाल्ट लाबोनो हायो बेफोरबायदि फरायसालिखौ नागिरनानै आथिखालाव गथ'फोरखौ मुं थिसनो आरो फोरोंहोयो। जेरै जोङो हमनानै ला UN एकाडेमिया बर' हारिनि थाखाय बा बर' मिडियामनि मोनसे नाम्बार 1 मोनसे फरायसालि होननानै बुंनो हायो। मानो होनोब्ला बेवहाय गथ'फोरा मोजां रिजाल्ट खालामो, सोलोंथाइखौ गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो। दा जोंनि जेसेबांनाखि गारजेनफोर दङ हाजिरा मावनानै जाग्रा, थेला बोनानै जाग्रा बा सोरबा साख्रियालनि गथ'आनो जाथों, दा गोरिब गुन्द्राफोरबाबो गाव गावनि गथ'फोरखौ खस्थ' खालामनानैबाबो बेफोरबायदि स्कुलाव फोरोंनो नाजायो आरो जायफोर हादों बिथांमोना फोरोंगासिनोबो दङ आरो गोरिब थाखोनि सुबुंफोरबाबो फोरोंगासिनो दङ। नाथाय जायफोर एकदम गैथारि हाथारा दा बैफोरबायदि गथ'फोरनि
बैफोरबायदि गार्जेनफोरनि गथ'फोरासो आथिखालाव गभर्नमेन्ट स्कुलाव फरायगासिनो दङ। दा जोंनि जेसेबांनाखि गोरों गोरा पलिटिसियान दङ बा साख्रियाल सुबुंफोर दङ, साख्रियाल गार्जेनफोर दङ, दा बिथांमोना माब्लाबाबो गावनि गथ'फोरखौ गभर्नमेन्ट स्कुलाव बा गभर्नमेन्ट प्राइमारि स्कुल बा एम इ स्कुलाव माब्लाबाबो फोरोंखाया। जोङो जेसेबां नुबोगासिनो दङ बेफोरखौ जोङो नोजोर होब्ला जों नुनो मोनो रावबो साख्रियालानो बा साख्रियाल बा लेखा गोरोंनि गार्जेनफोरा माब्लाबाबो गावनि गथ'फोरखौ गभर्नमेन्ट स्कुलाव फोरोङा। मानि थाखाय फोरोङा? बेनि जाहोनानो जाहैबाय बिथांमोना मिथिखागौ गभर्नमेन्ट स्कुलाव फोरोङोब्ला, गभर्नमेन्ट प्राइमारि स्कुल बा एम इ स्कुलाव फोरोङोब्ला बेवहाय गुन गोनां सोलोंथाइखौ गावनि गथ'आ मोननाय नङा। मानोना बेयाव फोरोंगिरियानो गैया, स्कुलनि इनफ्रास्ट्राक्चार मोजां नङा। दा बेफोरबायदियाव गावनि गथ'खौ बोरै फोरोंगोन? दा बेनो मोनसे गुबै जाहोन। बेवहाय जोंनि जायनाखि गभर्नमेन्ट फरायसालि दङ बेवहाय जुदि नांगौ रोखोमनि फोरोंगिरि थायोब्ला, साबजेक्ट वाइज फोरोंगिरि थायोब्ला आरो गुन सोलोंथाइखौ मोजाङै होनो हायोब्ला मानो गावनि गथ'फोरखौ गभर्नमेन्ट स्कुलाव फोरोङा जानो? दा बेयो मोनसे गुबै जाहोन। आरो जोंनि दिथागिरि बिथांमोनहा जेब्लायबो सांग्रां जे गावनि गथ'आ बबेहाय गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हागोन बेफोरखौ लानानैसो आथिखालाव स्कुलाव गावनि गथ'फोरखौ मुं थिसनो। बे जोबोद दुखुनांथाव। दिनै जोंनि जानाखि गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ बे गभर्नमेन्टआ आथिखालाव फोरोंगिरि थिसननायनि लाहार फाहारखौ खालामनांगौ। दा जोंनि जानाखि गभर्नमेन्ट फरायसालि दङ बेवहाय गोबां स्कुलावनो सासेल' फोरोंगिरि दङ, बबावबा फोरोंगिरियानो गैया, बबेबा स्कुलाव सानै फोरोंगिरि दङ। बे सासे सानै फोरोंगिरिजों मोनसे फरायसालिनि जानाखि मोनबा क्लास थायो बे मोनबा बा आथिखालावथ' 6टा क्लास थाबाय। बे 6टा क्लासनि मोनसे क्लासाव मोनब्रै मोनबा 6टा गाहाम साबजेक्ट थायो। दा सासे फोरोंगिरिजों बेथ' मोनबा क्लासनि आरो मोनबा साबजेक्ट बा 6टा साबजेक्ट बेखौ माब्रै फोरोंनो हागोन? दा बेनि थाखायनो गथ'फोरा आथिखालाव गभर्नमेन्ट स्कुलावहाय मोजां सोलोंथाइखौ मोननो हाया। दा बेनि थाखायनो जोंनि गभर्नमेन्ट स्कुलावहाय एनरलमेन्ट खमायलांनायनि गुबै जाहोना बेनो। जुदि सरकारा नांगौ रोखोमनि फोरोंगिरि थिसनोब्ला आरो नांगौ रोखोमनि इनफ्रास्ट्राक्चारखौ होयोब्ला मानो बे गभर्नमेन्ट फरायसालियाव एनरलमेन्टआ मानो खमायनांगौमोन? दिनै प्राइभेट स्कुलावहाय इनफ्रास्ट्राक्चार मोजां नङा, बबेबा फरायसालियावहाय इनफ्रास्ट्राक्चारानो मोजां नङा, जेरावनाखि प्राइभेट फरायसालि दङ बेवहाय न'फोरानो थिंजों खोबनाय, बे इन्जुरफ्राबो थिंजों खोबनाय। नाथाय अब्लाबो बेफोरबायदि फरायसालियावहाय एनरलमेन्टआ स्टुडेन्टनि अनजिमाया गोबां बुरजा दङ। मानि थाखाय? बेवहाय साबजेक्ट वाइज फोरोंगिरि थायो। स्कुलनि जानाखि कारिकुलाम टाइम टु टाइम हिसाबै बेहाय सामलायजायो। बिनि थाखायनो बेवहाय जानाखि प्राइभेट स्कुल बे प्राइभेट स्कुलावहाय एनरलमेन्टआ गोबां जानाय दं। जोंनि बर' मिडियामनि फरायसाफ्रा खमायाखै, बर' मिडियामनि फरायसाफ्रा बांदोंसो। गोदो जेसेबां फरायसाफोर दङमोन बेनिफ्राय आथिखालाव बांसिन बांबोदों। नाथाय बेवहाय गभर्नमेन्ट स्कुलनि एनरलमेन्टआसो खमायलांदों। बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय गभर्नमेन्ट स्कुलावहाय फोरोंगिरि गैया, नांगौ रोखोमनि इनफ्रास्ट्राक्चार मोजां नङा। बेनि थाखायनो जोंनि गभर्नमेन्ट स्कुलाव एनरलमेन्ट खमायलांनायनि जाहोना बेनो। आरो एनरलमेन्ट खमायलांनायनि थाखायनो गभर्नमेन्टआ गंसे स्कुल बा गंनै स्कुलखौ एमालगामेशन खालामनो नागिरदों। दा बेयो रायजो राजाफोरनि बियो गोरोन्थि नङा, बियो सरकारनिनो गोरोन्थि। बे सरकारानो बेखौ मावदों होननानै जों बुंनो हागोन। जुदि फोरोंगिरि थिसनोब्ला नांगौ रोखोमनि बेवहाय फोरोंगिरिया थागौमोन, नांगौ रोखोमनि, आरो जायनाखि स्कुलनि सोलोंथाइ होनाय बेबो मोजाङैनो थागौमोन। दा बेनो। आरो रायजो राजाफोरा बिनि सायाव मा कमेन्ट होयो? आथिखालाव जोंनि जानाखि गभर्नमेन्ट दङ बे गभर्नमेन्टआबो बेफोरबायदि जेंनानि फारसे जेबो गोसो होनायखौ जों नुनो मोनाखै। गोबां समनिफ्रायनो टेट पास जानानै थानाय केन्डिडेट बिथांमोनाबो दाबिबाय थादोंमोन फोरोंगिरि थिसननांगौ होननानै। टेट पास जानाय केन्डिडेटफोरखौ फोरोंगिरि थिसननांगौ होननानै। आथिखालाव दाख्लै बावैसो स्पेसियेल टेटआवबो गोबां केन्डिडेट, हाजार केन्डिडेटफोरा पास जानानै फैबाय। नाथाय दिनैसिमबो सरकारा टेट पास जानानै थानाय फोरोंगिरिफोरखौ रिक्रुटमेन्ट होआखै बा थिसनथाइ होआखै। दा टेट पास जानानै थानाय फोरोंगिरिफोरखौ जुदि थिसनथाइ होनायमोनब्ला बैफोरबायदि स्कुलावहाय फोरोंगिरि थागौमोन, आरो फोरोंगिरि थायोब्ला गुन गोनां सोलोंथाइखौ होनो हागौमोन। लोगोसे फोरोंगिरि थानायनि थाखाय बेवहाय गार्जेनफोराबो फोरोंगिरि दं होननानै गाव गावनि गथ'फोरखौ बेफोरबायदि फरायसालियावहाय मुं थिसनहोगौमोन। दा बेनो जोबोद दुखुनांथाव। दा जेसेबांनाखि एमालगामेशन जागोन फरायसालिफोरा, बेयो जोंनि बर' हारिनि थाखायनो खहा। जोङो गोदान प्रभिन्सियेलाइज खालामनायनिसो जोङो बांसिन गोसो होबाय थायो। नाथाय गोदान फरायसालिफ्रा प्रभिन्सियेलाइज जायोब्ला मा लाब थानो? जुदि थाखानाय फरायसालियानो जुदि गोमालाङोब्ला
बे जोबोद मोनसे साननो गोनां बाथ्रा। स' लोगोफोर नोंथांमोना बिनि सायाव गोथौयै सानदो आरो नोंथांमोननि कमेन्ट्सआ मा नोंथांमोना फोरमायहरदो आरो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' हारिनि सुबुंफोरा बिनि सोमोन्दै मिथिनो हायो। स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय। लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन गोदान गोदान आयदानि सायाव। स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।